गेटआव इन्डिया गेटआव दं इन्डिया गेटआव सोर सोर दं नै गामिनिफ्राय दंफैयो आयं बेजोंना बाक्सानि बहा थांखो आमायालाय बेनो इन्डिया गेट खैथा जाखो हरनि 8:30 9टा जानोसै बेरायनो खम मानसिफोर दङ बेरायनो मोजां बहा बहा थांखो आच्छा माखौ फटक लाबाय थादों बियो सोरगिदिंनो नावफोर थानायमोनबा सोनां मानांगौसो जायो दै सोनांगौसो जायो